BPF ni candidate manhori jamatia je video viral khaimani bononogoi जोंबो कक थाइसा थाइनै सागानि बायद मांजालहा कके हाइसि बतिपुरा मथानो सापुत खाइ टंखा हिंखेलाय जे बकक सामानि गथायाख तमानि हिंखे नों बाहायखे राजानो लगे रगै सामों तांगै तंनाय रंनो थानसानो हामजागै तंनाय रग तसिनि सार अनिमेश देवर्मा सार रंजित देवर्मा मेडम सिंधुकन्या जमातिया बरखे तमा जागागो हायांखा बरकी थानसानो हानजागै फाइमानि दे चालिया ना आगेनि बरकनि गोसामपातिनो याकारै फाइमानि दे चालिया जोंबो निरगनि पारानि कायसा ओंगै जोंबो निरगनि बुसुक जरातै गाहाम हामया जोंबो साइमाग ते निरगनि बुसुक सापुतार टं बनबो जों सिगो निरगनि सारा त्रिपुरा मिलिगै 500 बुतार दे टं गरै बनसि निरग चिन्ता खालायदि बा खाइखे जानाय निरग जे सापुत खाइ टंगो ते सेक्रिफाइस खाइगो हिमानिले बर जागागो खाइ जों नुयाख उ सगांगो मनोपारा चिनि पारागो बुबाग्रा फाइफ्रो निरगले बियां थांतं ते मनोबाजार जों मिसिल खाइगै दोला दोला याफा कसैलाय हिंलाय दंफ्रो आफ्रोले निरग बियां थांतं चिनि बुबाग्रा फाइफ्रोबो निरगनि सापोतारनो बुबाग्रा फाइनाय नि जों सारगला आफ्रोबो तमा होइथा अर रेवती तिब्राबो फाइनाय ब्ले एमपी नि साइ थाङो निरगि बुबाग्रानो देहाजा ना रेवती न देहाजा सोबानि सापोतार बंगा जों संसिमालिया आइब्ले थानसानो हाजागो हिब्ले साइ दंगो निरग जे 80% बुबाग्रानि बांगै सेक्रिफाइस खाइ दङ हमानि ते जोंनाबो 20% फानो सेक्रिफाइस खाजि हिनै सामानि निरगि निरगनकि बुबाग्रा दे 80% सेक्रिफाइस खाजि हिबा साखा ना निरगनि जे निजे दे ओंखा बतो निरगनि बेपार सिंला बुबाग्रा तो निरगना 80% बसाया आसो बसाया निरगनि तो सर्वमोदुई 28 टा जे नमिनेशन रथाय आरो 28 टा सिरमया निरग तो 22 टा सिरम कि निरगनि काहामा से ऑटोमेटिक जों काहामा के सामा जे निरगनि सापुतार करिखा नमिनेशन रथाय आरो 28 टा सिरमया निरग तो 22 टा सिरम कि निरगनि काहामा से ऑटोमेटिक जों काहामा के सामा जे निरगनि सापुतार करिखा 28 जना बरंसि सपंलै रमालिया के निरगनि तो 28 जना से बरक करि आसु जरले जों काहामा के नसिला हा जों नगुइबो दंगो ता निरगनि अरो जे लिडार करं करं हि हजानाय राव ओ जों रोंया बायबाक्सासि जे करं आगे नि दंगो थिनो करं करं रा आगे सपोर्ट खलाय फाइका बरो किन्तु निरगनि सामों ते तंमों 1,1 लिडार ना साजागलि आंगै बरो कमा असलय थांखा ता नाजि बुइ चाकरि खलायनाय कत कत चाकरि पर्यन्त याकाय फाइका डाक्टर खलायनाय पर्यन्त याकाय फाइका किन्तु बर निरगनि जे तमों सामों सियासा बर लगेरला हा जे निरगनि तमों सामों सिला हा आफ्रन सिं बर ते लगेरलिया निरगना आगे ठीक न लगेरबायला हा जे करं करं राव चाकरि बाक्साबा याकाय फाइका बाक्साबा डाक्टर खलायनाय याकाय फाइका तमा लगेरला हा किन्तु निरगनि सामों ते तमों न लुगुइ उलै ताबो कय करिखा जे ताबो निरगनि करं करं हजानाय गन उलै आं रोंया हजानाय बाय बाक्साबो सिताबो जिया बरोसि एजिया बरोसि ससमा थुलाय आय वाइसारि साफा क उरिसा खागै कपालो सलाय बरोसि बुरिलाय दंगो बरो सिनि बाङै बरना जों जेसु अमगर हफानो एसेम्बली अर हफानो बरो जोंलाय बाक्सा नंनाय थांगै एनसि न थुहि हलायगो एनसि थुमानि बहायनो बरोबो थुइ दंगैनाय ग बहाय बरनो जों संगै लाब गरै बुबाग्राबो जे करं रोंजाक सिजाक बरनो न बरोबो बबो संगै रहखा बर चिनि पुरा विश्वास दंगो बर जे चिनि बाङै सामों तांमानाय कक सामानाय ते कायसा क ते चिनि अरो बुबाग्रा न लगेर गै सामों तांगै हिङै दंफायनाय लिडार बर नखबो मखरा बासक बारतै बारै फाइगो सामानि बले जतन जाने जा आगेले जानजा आलादा अन्य पलिटिकल पार्टी खलायगै जानजा फाइला हा तजाक खलायखा कुपु खलायखा तख्रां खलायखा हायबो ताबो थानसानि रिंमानि बिसिङाव जतन थानसाना हाजागैनो फाइला हा इगे ताबो टिपिएफ खाइ दंनाय रले जर्म होइते टिपिएफ के दे फाइ
বড় বাগে কোনো না কোনো কাইসা রাজনীতি পার্টি খালাই মা ফাইখানা বড় সিপিএম ফানো একদিনও খালাই ফাইখানা একদিনও বিজেপি ফা খালাই ফাইখানা একদিনও কংগ্রেস ফা খালাই ফাইখানা যত ওয়াইসা বলে টিপিএফ আসাইমানি সে 2006 জগৎ আসাইকে বাইকে পড়লে বইনা হাকে হামা বড় সালা হাকে বড় মুখরাবা সব পার্টি বার ফাইমানি বড় কিন্তু হাকে সামানি কক যাইয়া নো থাসানা হাজাকে ফাইদি সিদতা হাজাকদি ফাইদি বাক্সা সামু তাंलायनाय बाक्सा तांलायनाय जों दफानो यग लायो नेबाङै जत पार्केसि मा तांलायनाय आसु साइनो आनि कौनो मथाखा बुबाग्रा आयुलाव थों जों दाइति नु यग सिथों